दिनै भेलेन्टाइननि समाव आं रावखौबो दुखु होनो सानाखै। जियानो जाया मानो आं दिनै गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनानै लाखिगोन आङो। मानो होनोब्ला माबा मोनसे गेदा बुंब्लानो आं मानोबा बिराद रागाजोंनो ओंखारो। बेनिखायनो आं जेरैखि जाया मानो दिनैनि समखौ जेने थेनेबाबो बारहोहरनोसै। देलायनायाथ' देलायखांबायमोन आङो, ओमफ्राय माबाफोरसो खमि जानानै दं नामाथाय देलायनायाव। काजलखौबोथ' फुनखांबाय आङो, ओमफ्राय लिपस्टिकखौबो मोजाङैनो फुनबाय आङो। जियानो जाया मानो ड्रेस पार्टि गासिबो गानखांजोबखाबाय। फन हरनायखौल' नेथ'नोसै आङो दसे, दाबो फनखौनो हरा माथो। बेसेबा गोबाव जाबायमोन आङो बिखौ नुयैया, बियो आंखौ नुयैया। दिनै मोजां टाइमावनो सफैमारबाय बियो। आं लेंहरनायावसो बेबो, नङाबाथ' मानसियानो फैयासै होननानै बुंदोंमोन। जियानो जाया मानो फैबाय जेब्ला लोगो हमहैनोसै। बिट्टु, नों जेब्ला बाहेरायाव थाहैदोंमोन अब्ला नों आंखौ मिस खालामदोंमोन ना? आंथ' नोंखौ बिराद मिस खालामदोंमोन। औ आंनि सना, नोंखौ आङो बिराद गोसोखांबाय थायोमोन। आङो उन्दुनायाव फन रायलायनो मोनाबा गोसोखौनो सान्थि मोनामोन आङो। माबा थानाय माबा बावनाय मोनफ्लांबाय थायोमोन गोसोखौ। खामानियाव थांदोंमोनब्लाबो नोंखौल' गोसोखांबाय थादोंमोन आङो। सोरजोंबासो खारफालांबाय नामा, सोरजोंबासो लाइन मारिबाय नामा, बिदि सानबाय थाफ्लांदोंमोन आङो। सना, आं नोंनि दान्दिसेबो गोजान जानो हानाय नंला सना। हानायमानिखौ आं सानबायमोन नोंखौ आङो देग्लायनो बेरे खालामसै नामा होननानै। नों मा बुङो बेनि सायाव, हा सना? आंलाय आरो मा बुंनो, हिनजावनि फिसाया सानसेब्लाबो मालायनि न' बारखांनांखागौ। बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। नों जेब्लानो हायो अब्लानो लां, आं जेरैबो राजि दङ। नोंनि बेबायदि गोदै रावखौ खोनाबानो आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनोलै सना। नों बेबायदिनो थाबाय थादो, नों मालाबाबो सोलायनो नाङा दे सना। आं सोलाया बिट्टु, सोलायबा नोंसो सोलायगोन। नोंसोर गोजानाव थाहैनानै गुबुन सिख्लाफोरखौ मोजां समायना नुयोब्ला आंखौ बावगारलांगोन खोमा। जाम्बि, बेबायदि नङा खोथाया। आं मानो मालाय हारिनि सिख्लाफोरखौ मानो गोसो थोलाबायनांगौ जाखो? गावनि हारिनि सिख्ला थाखानानैलाय नोंनो आंनि समायना रमायना दावराइ बायदि इसेबां गुफुर गावदां अखाफोर गावदां बायदिनो दंखायोबा। नोंबोहाय खम नंथारा मानसियानो, बारा बुंखायो खोथाफोरखौ। आচ্ছা सना, आं नोंनो दिनै मोनसे बुस्थु लाबोदों। मा लाबोदों हो? नोङो ना होनाथ'? होना दे, मा लाबोदों देखायना। डु इउ मेरि मी सना? Yes baby, yes. आं नोंखौ हाबा खालामनो राजि दं सना। बिदिब्ला आखाइया हरदो सना। I love you सना। I love you too सना। सना, नों आंखौ बावगारनानै थांनो नाङा दे। नों नङाब्ला आङो बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा सना। फाग्ला जानानै थैगोन आङो नों नङाब्लाथाय। मालाय सिख्लाफोरबायदि नोङो दाजादे सना। नों जेरै दं बिदिनो थाबाय था। आरो मालाय सिख्लाफोरबायदि हारसाफोरजों खारफालांनो नाङा। नङाब्लाथाय आंनि गोसोआ बिराद दुखु मोनगोन सना, बिराद दुखु मोनगोन। आंखौलाय मानो दस्रा सिख्लाफोरजों रुजुखो? आं बेबायदि आरो। बिसोरो हारसाफोरजों थाङोब्ला, सोरबा बांगालफोरजों थाङोब्ला आं थांगोन आरो। आं नोंखौनो मोजां मोनो आरो नोंखौनो थैस' थांजासिम गावनि फिसाय महरै सिबिबाय थागोन आङो सना। नों जेरै सानदों आं बिदि मालाबाबो नङा। नों आंखौ फोथायनांगोन, आंबो नोंखौ फोथायगोन। फोथायनायनि गेजेरावसो मोनसे संसारा गोजोन जालांगोन। आरो फोथायलायनाय गैयाब्ला बे संसारा बायफ्लेलांगोन, थेर बेथेर जालांगोन। आं नोंखौ फोथायनायखायनोथ' दिनैसिम दङ आङो नोंजों। मालाय बायदिबा आङो दस्राजों खारलांसिगौ आङो। आं नोंखौ माने एसे गोबाव मोजां मोनबोदों, फोथायनायनि थाखायसो आं नोंखौ मोजां मोनदों। नोङो बिदिनो फोथायबाय था सना आंखौ। आंबो नोंखौ फोथायगोन। जों सानैनि मोजां मोनलायनायनि गेजेराव बारहुंखा मालाबाबो फैहोआ आङो। आरो हानायखिनिखौ आं नाजागोन नोंखौ थाब आंनि गोरबोआव लाबोनो थाखाय। थाब बाबा मामिबो लाबोनांगौ ना। बेना माथो एकदम जालायलायखायो। थ' थांनोसै रेस्टुरेन्टआव माबा जाहैनोसै। नों ओंखाम उखैबाय खोमा दां ना? उखैनायाथ' उखैबायमोन, थुदोंबालाय जाहैनोसै। आं हले चिल्ली पर्क जागोन दे होनखाबाय आङो। अके बेबि, नों मा जानो गोसो जा। आं दङ ना। आं थासान्दियाव नोंहा जिंगासिनो थाखाय जेबो गोनांथि गैया। नों खालि आंनिल' जाना था, मिथिबाय? थ' बिदिब्ला थुदो।